मा थांखि लाजाखो? दिनै बेयो ट्राइबेल अर्गेनाइजेशन्स कोअर्डिनेशन कमिटि अफ आसाम होननानै जोंहा मोनसे सिसिटुआ अर्गेनाइजेशन दोङो। मोन 24 अर्गेनाइजेशननि मोनसे कमन प्लेटफर्म जोङो दिनै मोनसे कन्वेन्सन लादों ट्राइबेल प्रब्लेमफोरनि सायाव। आसाम सरकार एबा मिरु सरकारा ट्राइबेलनि मोनसेबो प्रब्लेमफोरखौ सुफुङाखै दिनैसिम। जोंफोर डिमान्ड खालामगासिनो गोदोनिफ्रायनो ट्राइबेल बेल्ट ब्लक प्रोटेक्शननि थाखाय रिकग्निशन अफ फरेस्ट राइट एक्ट 2006 इमप्लिमेन्ट जायासै दिनैसिम। रिजर्वेशन पलिसि प्रपारलि इमप्लिमेन्ट जायाखै, जायनि थाखाय 12,155 पोस्ट दासिमबो बेकलग जानानै दङ 59 डिपार्टमेन्टआव, आरो बेनि बांसिनानो जाहैबाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि। जोंनि ट्राइबेलफोरखौ थगायगासिनो गभर्नमेन्टआ, खुनु सिरियासलि लाया। मोनफ्रोमबो इस्युखौ जा खोब लाइटलि लायो, बिराद केजुवेलि लायो, सिरियास नङा सरकारा। ओंखायनो दिनै जों कन्वेन्सन खुंनानै जा स्टेट गभर्नमेन्टखौ जोङो डिमान्ड खालामदों जे थाबैनो ट्राइबेलनि माखासे प्रब्लेमफोरखौ थाबैनो सुफुंनांगौ। आरो दिनैनि बे कन्वेन्सना दा बावै जालांनाय 27 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद, NDFBनि मोनब्रैबो फइड, आसाम सरकार आरो मिरु सरकारजों जालांनाय जा पिस एकर्ड, बड' पिस एकर्ड, बेखौ जोङो वेलकाम खालामदों जोङो। ओमफ्राय थाबैनो जेसेबां गोख्रै हायो बेनि दफाफोरखौ जा इमप्लिमेन्ट खालामनो जोङो डिमान्ड खालामदों। बेनि सायावबो जों गोबां सावरायदों जे फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्ट जायाखै 2006, बे बिसेसकरि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गोबां जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा हानि माबा मोनाखै, पाट्टा मोनाखै, भुमिसत्व मोनाखै, जायनि जाहोनाव बिथांमोना गभर्नमेन्ट लुन मोना, स्कलारशिप एप्लाइ खालामनो हाया, बेफोरबायदि गोबां प्रब्लेम बिथांमोना दोङो। आइनाव थानाबो बिथांमोना दिनै डिप्राइभ जानो गोनां जादों। ओंखायनो सरकारखौ थाबैनो पजिटिभ स्टेप लानानै जा बेफोर प्रब्लेमखौ सल्भ खालामनो जोङो डिमान्ड खालामदों।